जिबाय थिङा बेखौहाय बानायनांगौ जाहैबाय बाजारखौहाय डिसिनि चेयारमेन प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि फुटबलारनि जोंना फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय कालभार जाबायना मोजां जादों बेयो थुरिबारि आथाबारिनि सिङाव थानाय थुरिबारि जोंनि नैबे लामाया बा नैबे ब्रिजआ जोंना जाफुङाखैमोन बा मोनफुंनाय गैथ'वामोन दा खाफाल मोजां दानि नैबे सरकारनि जेनोखि दैदेननाय जोंनि हाग्रा बिफाननि EM सार रनजित बसुमतारी बिथाङा जोंनो नैबे ब्रिजखौ मावफुंनानै होबाय दा बिनि थाखायनो जोङो गामियारिनि जानानै जोङो बिथांनि सायाव थोजासे साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समफ्राव दिनैहाय बे दालांखौ बबे सरकारा मावफुंनानै होदों बे दालांखौ जाहैबाय जोंनि दा फैबाय थानाय जोंनि दानि सोलिबाय थानाय सरकारानो मावदों जाहैबाय दा बेखौनो जोङो मोजां मोनो दा बिनि जुनाव जोंहा फोथायनाय दङ बेनो जोंखौ जुक्ति खालामनांगोन बिनि थाखाय जों मोजाङै मोजां जों गोसोखौ मोजां मोनबाय आरोखि दिनै आयं दिनै बे दालांखौ मुखि खालामनानै होबाय माबायदि मोनदों मोजां मोनदों दा खस्थ' जायोमोन ना स्कुलाव फैनो गथ'फ्रा गामि जोंनि न'आ गामियाव माबायदि आब' माबोरै मोनदों मोजां मोनदों नोंसोरनो लाबोखादों बागानावलाय लंफं जानांगौ बरिया नेक्स्ट कोट আছে বছৰ ইলেকশ্যনৰ আগত বৰ্মাৰ লগত কথা হৈছিল ৰাকেশ বৰ্মাৰ লগত অলপ দেখ আপোনালোকৰ নিয়মতে ধৰক কি কৰিব লাগে আমাৰ আদিবাসী নিয়ম মানে ভৰি নদিলেও হাতটো ধুই দিয়ে সেইটো কাম আমাৰ হাতটো ধুলে সারে এজনে ধুলে আমি গোটে গেজন ধোয়া নিছিনা হয় তার হই যাবে আমার ভিতরে যেটি করলে একটু ওয়েলকাম মানে বড়িয়া কে মানে ওয়েলকাম করা গাইস একেতে প্রাইস এটা আমি ধরি দিছো আচ্ছা রাইট न'आ मा न' हिसाबै हरदों होनदां टयलेट
Because kita kata jumlah. One, deh, tahu ibu, tahu ibu. Oh, bisa tanda kanda, bisa tanda. Tahu ibu, tahu ibu. Dia tahu ibu, ibu. Sus tahu ibu demo. Demo. Kau berale. Macam. Kita hasil ni. Diversion itu mana আপনার অফিসে diversion ওঠে করে বলে এটা হলো ইউনিভার্সিটি এইগুলো করা বলছি ये तो सर जबर बिल नेपाल पर एक्चुअली जबर बिल काम करिया सब जबर बिल টাকা আর भी और कोई का जबर बिल जो तो একটা রেশন lo madrasah पे सब आए हां ना नालके ini hari sunai kau naik sih kayak gini mati selesai dan हाँ अरे कोई बारी वाले लेकिन ये और हुआ सर और हुआ होटल पे से चले ऐसे सर हां मासा ऐसे नहीं बोलते चले ऐसे कौन प्रेसिडेंट के बसर हो हां मतलब भारत आप बसर सर पाल्टा प्रेसिडेंट हुए सर प्रेसिडेंट रानी को दिया ये पॉलिटिशियन है ठीक है सर लोकम या फिर तो लागू पानी ले ऐसा बोलते हैं कुछ काम कर रहा है साइंस के कोने से मादर हुआ ना को तो क्या खबर है वस्तु भाई लोगों को लिखो आलू चालू हो हम ही तो हाल दे ए यार Jaypur bazarखौ नायदिंनो जाबाय एम सारा जिबाय थिङा बेखौहाय बानायनांगौ जाहैबाय बाजारखौहाय अन्थाइजों बुसिजोबखोना माखो रेगि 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 itu pathor partition আছে হ্যাঁ পাথর দিয়ে বানাইছে এগুলা আচ্ছা হ্যাঁ ओरैबायदि रेगि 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 नै अन्थाइजों बुसिजोबबाय जाहैदों जयपुर बाजारनि मैगं बाजार इयो नांगलबाङा Hello?